जे ट्राइबेल माहारिनि बा बर' माहारिनि जोनोमजों फैफानाय होनब्लाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। जिहुथे आथिखालाव अमा फार्म खुलिनाया जोंनि बिटिसि ओनसोलाव बांसिन जों बे समावनो जुदि बे एसएफ बेमारा फैनानै जे फार्मफोरखौ खहा खालामनाय सोरनिबा अमा फिनायखौ सिलिंखार खालामनाय बे थासारिया सोमजियोबा जे बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? दिनै बे अमा जेखौ बिनस्थ' खालामनाय बा नस्थ' खालामनायाव जाय जिनिसा एखेबारे मेडिसिन गैया बा भेक्सिन गैया आंनो बुंखादों। बिनि खेथ्रआव गभर्नमेन्टआ स्ट्रिक्टलि बियो जोंनि बिटिआर ओनसोलावल' नङा, आसामानो जा गुबुन गुबुन रायजोफ्रावबो आफ्रिकान स्वाइन फिभार जानाय लोगो लोगो बेखौ बुथारनायनि जे सिस्टेमा गभर्नमेन्टआ मोनसे अर्डार बरननांगौ जायो। मानो होननानै बुङोबा बे बेमारा जायोब्ला रावबो लाखिनो हाया। दा बेनिखायनो आं आसा खालामदों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआबो हायोब्ला जोंनि अमानि सायाव आरोबाव बे आफ्रिकान स्वाइन फिभारनि सायाव माखासे एवारनेस प्रग्रामखौ जुदि आरो गभर्नमेन्टनिफ्रायबो लाबावोब्ला आरो साबसिन जाबावगोन। लोगोसे आं आसा खालामदों गिख्रांथाव कर'ना महामारिनि जे भेक्सिन बरननो हादोंब्ला आफ्रिकान स्वाइन फिभारनि भेक्सिनखौ बरननो हानांगोन। आं बेखौ प्रेसार खालामनो गभर्नमेन्टनाव बे नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै, जाहाथे फैगौ समफोराव बिटिआर गभर्नमेन्टजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टजों लोगोसे इन्डियान गभर्नमेन्टआबो मोनसे जौथ' भाबे एक्सपार्टफोरखौ लानानै जाहाथे आफ्रिकान स्वाइन फिभारनि सायाव भेक्सिन बरननायनि राहाखौ लानांगौ होननानै आङो गभर्नमेन्टनिसिम दाबि खालामदों। नोंथांमोननि प्रेस मिटनि गेजेरजों दिनै आङो जोंनि गासैबो बिटिआर ओनसोलाव अमा फिसिग्रा जोंनि फार्मार्स बिथांमोनखौ आं खावलायहरदों, जिहेतुकि बिटिआर ओनसोलाव जोंहा गिख्रांथाव मोनसे बेमारा जिहेतु साबफादों, जायनि जाहोनाव जोंनि अमा फिसिग्राफ्रा खाफालाव हमनो गोनां जागासिनो दङ। नाथाय बे खोथाखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा गिदिर मोनसे भाइरास हिसाबै सोमजिहोदों। थांनाय खयदिनसोनि गेजेराव जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव हरिसिंगा होननाय जायगायाव बापन बर' बिथांना 250टा अमा दंमोन। लोगोसे मृदुल बाग्लारि बिथांना 80टानि गोजौआव अमा दंमोन। बिथांमोननि अमाखौ गभर्नमेन्टआ सिस्टेमेटिकेलि जोंनि मानसिया बुजियाखै, बहुद नियम कानुननि गेजेरजों बेखौ बुथारनाय जायो। गभर्नमेन्टआ गिबियावनो बिथांमोननो मोनसे बेमारनि सेम्पोल लांनाय जायो। बे सेम्पोलखौ बाहेरायाव हरनानै टेस्ट खालामनाय जायो। जुदिअबा बे आफ्रिकान स्वाइन फिभार जादोंब्लासो टेस्टआव जुदि पजिटिभ मोनोब्ला बेखौसो बा बे फार्मखौसो कालिं अर्डार बुथारनायनि मोनसे अर्डार होयो। भेटेनारिजों लोगोसे डिसिनिफ्राय मोनसे लेटार इस्यु खालामनाय जायो। बे लेटार इस्यु मथेसो बिथांमोननि अमाखौ बुथारनाय जे जाथाया बा खामानिया आवगायनो हायो। जोंनि मानसिफ्रा बहुतानो सिन्था खालामदों जे अमाखौ फैनानै बुथारलाबायगोन नामा, बा अमाफोरखौ सोरबाफोर जोंनि अमाखौ नस्थ' खालामगोन नामा, बेबायदि मोनसे जाथायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बे जाथाया माब्लाबाबो जानो हाया आरो जानायबो नङा। जोंनि पाब्लिकफोरना माखासे गाज्रि साननाय बा गाज्रि कनसेप्ट मोनसे जों नुनो मोन्दों जे अमा बुथारनो फैगोन, अमाखौ जाजाला, अमाखौ दिनै फानजाला, बेबायदि मोनसे गाज्रि थासारिखौ जाहाथे परिबेसखौ सृष्टि दा खालामथों। आं बिटिआरनि गासैबो अमा फिसिग्रा रायजो राजाजों लोगोसे जोंनि सचेतन महलनि बुद्धिजिबि बिथांमोनखौ आं खावलायहरदों, जाहाथे जोंनि बिटिआर ओनसोलाव अमाखौ थांनानै थानायनि मोनसे लामाखौ दोननांगोन। नङाब्ला जोंनि समाजा जे बेखार समस्या जों मोन्दों दुनियायाव, बे बेखार समस्या समाधाननि जे जोंहा मोनसे लामा दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ पिग मिशन होननाय मोनसे जे स्किमखौ लाबोगासिनो दं, बे स्किमखौ जोङो मावफुंसारनायाव बोरै जोङो साक्सेस जानो हागोन बिनि सायाव बांसिनै जों ध्यान होनांगोन। जानो हागौ जोंनि समाजाव मोनसे मोजां गाज्रि बेमार मानसिनि समावबो जों नुनो मोन्दों। जेब्ला कर'ना भाइरास जादोंमोन बे समावबो माने ओरैबायदि मोनसे प्राकृतिक दुर्जग होनना बुंनो हागोन जोङो। कर'ना भाइरास जानाय समावबो जोंनि अमानियाव मोनसे बे एसएफआनो थिग तद्रुप मोनसे आक्रमण खालामदोंमोन। दिनै दैबानानि समावबो आरोबाव मोनसे जोंनि अमा फिसिग्रा रायजोफोरनि सायाव मोनसे आरो दुर्जग मोनसे सोमजिबावदों, बेनो एएसएफ, जायनि मुलि बा मेडिसिन बा भेक्सिना दासिमबो सारा मुलुगावनो ओंखाराखै। बिनि गुबै मुलिफ्रा आं बारे बारे बुंगासिनो दङ, जों साबधान जानांगोन। थांलाय फैलाय मानसि जों हाबहोनो मोननाय नङा। अमाखौ जायोब्लाबो मोजां अमा, जे अमाया बेमार जायो अमा, बे बेदरखौ जों जानांगोन। आरो अमा थैनायखौ जों जाहाथे गाव गावनो मोनसे साबधान जानानै खमसे खम 5निफ्राय 6 फुट गोथौ जावनानै फबनायनि उनाव ब्लिचिं पाउडार सारनानै होयो। बेखौ आङो नोंथांमोननि
चेनेलनि थ्रुयै रिकुवेस्ट खालामखाबाय आरोबाव जाहाथे आतंकित कुनु बबेबा बाजाराव फाननो मोना बबेबा बाजाराव बुथारनो मोना बेबायदि सोदोबखौ नोंथांमोनहा जाहाथे आरो जोंनि समाजाव गाज्रि मोनसे एवारनेसखौ दालाबो आं खावलायहरदों सासे अमा फिसिग्रा व्यक्ति हिसाबै नङा आं सासे पाब्लिक हिसाबै आङो खावलायदों मानो होननानै बुङोबा जाय बिथांमोनहा रां रुफानि थाखाय बा जोंहा गोरिब बिथांमोनहा मासे अमा फाननानै जोंनि उदैखौ सुफुंनो थाखाय सोरनिबा गाव गावनि फिसाफोरनि जानाय लोंनाय गाननाय जोमनायनि थाखाय सुफुंनो थाखाय आरजिनानै दोननाय अमाखौ बुथारनानै बाजाराव लांनानै जुदि फाननो हायाब्ला बिथाङा बेसेबां दुखु मोनगोन आरो बेसेबां जोंनि थाखाय खहा जोंनि समाजनि खहा बियो जे खहाखौ नोंथांमोनहा बुजिखागौ दिनैनि बे दुर्योग समाव दैबानाजों जों लोमजानाय एक नम्बर जोंहा खहाखा बेनि गेजेराव जुदि जोङो अमानि सायाव गावजों गावनो मोनसे गाज्रि थासारि जुदि लाबोयोब्ला जे अमा फाननो मोना अमा जानो मोना अमा फिसा बायनो मोना बेबायदि सोदोबफ्रा जाहाथे ओंखारा नंगौ जों रिकुवेस्ट खालामगोन जोंनि पाब्लिकफोरखौबो जाहाथे बेमारिखा अमाखौ बाजाराव दाफान बेमारिखा अमाखौ बाजाराव बेदर महरै दाफान बेमारि जादोंब्ला बे अमाखौ जाहाथे बुथारनानै नोंथांमोनहा गाव गावनि न'नि सकआवनो 5-6 फुटसो गोथौ हाखर जावनानै फब जाहाथे दस्रा न'खराव सोमजिहैया नोंनि बे बेमारा जों बिनि सायाव साबधान जायाब्ला मोनसे समाव बिटिआर ओनसोलनिफ्राय अमा गैया जागोन जोङो लेथ्रा दाखालाम आरो गाज्रि सोदोबखौ जोङो जाहाथे रिउमार जेखौ जों बुङो गाज्रि भाइरासखौ जाहाथे अमाया फाननो मोनला अमाखौ बुथारगासिनो दं अमाखौ बुथारनो फैगोन बेबायदि सोदोबफ्रा जाहाथे जोंनि पाब्लिकफोरनिफ्राय जाहाथे गावजों गाव आरो जेसेबां जोंहा दा सोलिगासिनो दं बेनिफ्राय जाहाथे रासिन आरो स्प्रेड जाया बा बेखौ जोंहा दाफुवारथोंसै बेखौ आं रिकुवेस्ट खालामदों उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो जोंहा सिमाबद्ध दङ दिनैनि बे अमानि जे आफ्रिकान सुनबिबार जानाय जे बेमारा थांनाय 4 मास सिगां जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो जानानै थांदोंमोन दा बेखायनो आं साबधान खालामदों जोंनि अमा फिसिग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ नोंथांमोनहा अननानै गावजों गाव गावनि बिदा फंबाय महरै जाहाथे मालाय फिनायनि खाथियाव थांनानै बा मालाय फिनाय सोरबा फिनायखौ जाहाथे गाज्रि नोजोरै सोरखौबा गाज्रि माबायै जाहाथे दानायथों गावनि बिदा फंबाय गावनि न'खरनि बायदि साननानै जाहाथे बयजोंबो अनलायनानै जोङो समाजखौ फै आरो जोङो अमानि सायाव बारा जोंहा बुंनांगौबो गैयामोन नाथाय बाध्य जादों दिनै जोङो सासे अमा फिसिग्रा हिसाबै मानो होननानै बुङोब्ला बहुद जायगानिफ्रायनो आंनिसिम मोनसे रिपर्ट फैदों जे बबेबा दखानाव फाननो मोना बबेबा बाजाराव अमा फिसा फाननो मोना गावजों गाव एसे बांद्राय होनफ्लेलायनायखौ आं नुनो मोनदों जाहाथे बे होनफ्लेलायनाया बारा दाजाथों